हाय गाइस गिबियावनो बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोनखौ गोदो हाबना थानाय चेनेलाव बरनाय जाबाय। बिराद गोबाव जाबाय भिडिअ बानाया दिनै बानायबाय आरोना गोसो जादों दिनै मानोबा नायलांबाय थादो। गोगोम गोबाव जाखाबायमोन गाइस भिडिअ बानायोमोन आरोना ओमफ्राय दिनै लोखि फुजानि नामाव मोनसे भिडिअ बानायबाय गाइस गासिबो नायलांफायबाय था आंजों लोगोसे एकदम दिनै लोखि फुजा बेरायनाय भिडिअ लाबोगोन आरोना गाइस। ओमफ्राय आंजों सोर बेरायगोन बेखौबो आं दा देखायलांगोन आरोना नायलांबाय था। हेब्बि जादों आरोना बेरे फुंजाजों बाब जों गाइस दायो माने बेदर लाना फैग्रो आरोना फुंनि ओंखाम जानो गोबाव टाइम जाबाय 10थासो जासिगोन खोमा। ओमफ्राय दायो माने थांहोलांबाय थानोसै गाइस नायलांबाय था भिडिअखौहाय एकदमबारे धामाका जागोन आरोना दिनै बेरायनाया कर्नारनि दानो हेब्बि जायो बेयाव हेब्बिनो नायलांबाय था भिडिअखौ गाइस। आरो गाइस 1K नि खाथियावसो चेनेला थाब नोंथांमोना सापर्ट होनानै थाब 1K खालामदो आरोना मैसोफोरा डिस्टार्ब दे गाइस। माइ फोथार खाथि लामानि भिउखौ चेक खालाम। ओमफ्राय मर्निंनि दिन ना जि हेब्बि मोनदों आयौ बुंना देनजार साफा हेब्बिलै गाइस। नैबे रामदनदिघा रिजर्ट आरोना इसनिफ्राय गथ'फोर रामदनदिघारि भिउ पइन्ट ओमफ्राय ना स्कुलनि स्टुडेन्टफोर फैदों बाब समायना नुयोलै लामाखौ बेफोरबायदि स्टुडेन्टफोर जमा थाबायबा। ओमफ्राय थुला आरोना गाइस लामाया आयौ आंबो दिनैनिफ्राय मट' लगायनायसै गाइस। नोंथांमोना सापर्ट दंना गैया कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय एकदमबारे धामाका जागोन आरोना। आयौ नै गारिफोर बिसिनिथिं माबायदि मजा आरो गाइस बिसिनिथिं मैसो मोसौजोंसो ग्रेजुवेट जायो गाइस बिसिनाव। मानो होनबा मैसो मोसौ फिसिनायनि केपासिटि बिराद मोजां दं आरोना गांसोफोरनि जेबो टेनसन गैया। गारि गाइस बे जरनि भिउखौ गाजा नाङा आरोना गाइस बिसोरनिखौ मानो होनबा बिराद मोजां आरोना नै दंफां लारि दोङो आयौ जि समायना नुदोंलै आं गोजोनलायो माने नायै ससेयाव बा नाय माने भिउ चेक खालाम गाइस वाव। आरो बेयाव दंफां लारि दा हेब्बि नुबावोसो दा गाज्जा नाङो आं बेखिनिखौ बाब लामायाबोथ' बेखिनिया जेबो प्रब्लेम गैया बेखिनियाव। जोङो भिउनि थाखायनो फैथारदों दै गाइस नङा जों बैयावनो मोनोमोन जों बेदरसो लांनो फैदों नालाय जों बे ससे भिउनि थाखायनो फैथारदों गाइस। नोंथांमोना सापर्ट हो बेफोरबायदि भिउखौ देखायलांबाय थानो बुजिगोन बा हेब्बिलै खिन्थु फसायखायो आं बेफोरबायदिखौ बाब भिउआ नायबानो बा रिल्स मोननो हेब्बि जागोनलै खिन्थु बुंनाङा सेंग्रा सिख्ला बेयाव रिल्सआनो गाजा आंनियाव जिउखौथ' बुंनानैसै बेदर लांनोबो गथ'फोर फैबाय गाइस बेदरखौनो मोनजाया मालाय दिनै अमासो बुथारदों। ओमफ्राय जोंना थांबायाहाय अमा जाया नालाय बेखायनो बयलारसो लांसै। बैयाव नुबोदोंमोन जोङो भिउनि थाखाय फैखादोंमोन बेसेबां ओमफ्राय दायो माने थांबाय थानोसै गाइस थांफिनसै नायलांदो भिडिअखौहाय हेब्बिनो। हाय गाइस फाइनालि नै दिनै जोङो दिनै नङा ना दायो माने मोनफैबाय नै माने गोबाव जाबायमोन आङो भिडिअ बानाया ओमफ्राय दिनै मा होनो मा मानो जाबाय दङ एबारनिफ्राय रेगुलार लाबोनो जुजिनोसै गाइस गासिबो आंजों सापर्ट होबानो जाबाय। मोनफैबाय आरोना दायो नै जों बेदरल' लाबोदों जों जेबो लायाखै। ओमफ्राय नायनो माबायदि थांनांगो न'सिम नै बेफोरबायदि न' गैया आरोना गाइस आलासियानो दंफैयो। ओमफ्राय दा नाव गाखोनांगोन ना गाइस नाव गाखोलायनोसै कन्टिनिउ जोंना नाव गाखोलाय बारलाय बेनो आरोना नायलांबाय था भिडिअखौहाय। ओमफ्राय जों दा ओंखाम जानानै बाजायैनि सिगां लोखि मन्दिरखौ खुलुमनो थांनो सानदोंमोन नायनि गाइस मा जायो। गोलैना होनांगौलै आयौ ओइ माइसि सोमावदों नाव गाखोनोसै गाइस नाव आयौ जि फिसा नुदों नायलाय बिराद गिदिर दै बे नावा 20 जनसो बारा गाखोजायोना हो 20 जन थाङा 15 बा मानो 20 जन थाङा बेलाय गिदिर आरोना मबाइलाव मानो इमान फिसा नुयोथाय नै आयौ बा भिउआ नाय मानो ओमफ्राय चेक खालाम गाइस सोर बेफोरबायदि भिउआव बेरायनो मोनखो दे कमेन्टआव खिथाहरदो स्रायनो। आंबो बिराद मोजां नाङो आरोना सम ओमफ्राय मालाबा जेथिया खननै खनथाम फैबाय थागोन अब्ला बायोना अब्ला नाव बारनो बा बिदिनो नावखौथ' नै बेफोरबायदि दिरुं बोनांगोना बेनि थाखाय माने बायो आरोना ओंखायनो आङो बोला दाना आं
सिगां उन्दैयाव बिराद जस मोनदे जोंहा माने आबैमोन थानाय समाव जों बिराद फैबाय थायोमोन बेयाव ओमफ्राय दा नै नावखौनो माथिं लांगो फाग्ला ओरैजाय बारग्राया ओमफ्राय नावखौ माथिं लाबो आंखौ हाब्रु गाबा गैखाला नों आंजों थोद जायालै नोंदो नायलाय आंखौ हाब्रु गाहोनो सानखो ना माखो नै मोनखादोलै ओमफ्राय आंलाय मादि बारनांगो थोद होद आं रोंलालै आं दिरुंबोनो बाबायमोन बोरै जायगा ना रोङा ओंखायनो र' गोग्लैगोन नैदो थांनि खोमा ओरैजायबो दे अ आदसा र' आं गोलैगोन जाबाय दे गाखो जासिगोन रोंलायलाङालै जोङो दे हाय गाइस दायो माने मोनाबिलि जाबाय ओमफ्राय आं दहाय सानावनो फुजा नायनो थांगोन सानदोंमोन ओमफ्राय ना दिनैनि भिडिअ'आवहाय माने मोनानोसै जासिगोन ओमफ्राय थाम्फैबो दङ ओरैजाय आंजों लोगोसे ओमफ्राय ओरैजाय बिबोनांफोरबो दङ ओमफ्राय दायो जों फुजा दिन थांबाय दं आरोना उपाय गैया गाइस थाबायनासो थांनांदों गारिबो गैया गाइस थाम्फैया देनजारलै आसोला आंखौ रागा जोंबावदोंसो ओइनो बुबावो सिख्लाफोरजों बेरायनो बासोयो आं उनाव हुदायानो गैखाथारा बेफोरबायदि उपाय गैया गाइस बेरायनो गोनां जायो आरोना खुनु माबायानो मा होनोमोनथाय बिराद गोजान थाबायबाय गाइस मेंजोब्बाय ओमफ्राय फुजा थिलिखौनो ओमफ्राय नाय थाम्फैनि सभाबा नायलाय सेन्देला मोनामो मोसौ सेन्देल लानानै माने थाबायबावो माबा आथिङाव गानबावलानो बिराद देन्जार आरोना नोङो ना इमान इदि थोद इदिखि जाबाय मानसि मोना जालालै थांबाय थानि गाइस नायलांबाय था आं दहाय माने आरो इन्ट्र'खौबो मोजां होयाखैमोन आरोना गाइस होमबाबो नायलांबाय था भिडिअ'खौहाय गाइस थाबायनोनो हाला ना नै सिख्लाफोरजों बेरायबाथाय बिदिनो नै सेन्देल मा लानो होयो आं बोरैबासो मोनजोब्बाय थोद जारलालै बिदिनो लानो होबाय थागोन नामा नोङो नों मा सेन्देल लानोसो लाबोदों नामा थोद गोदाव सोराव आं हायालै इदि दुखुलै सेन्देलसो लानाङो बाल हाय गाइस दायो मोनफैबाय ओमफ्राय हर्टिकुलारनि ओमफ्राय दुमसुब बायना लादों नैयाव दखाननि आउकसोन हाय गाइस दायो माने नै थाम्फैजों आंजों मुर्थि खुलुमहैना लानो आरोना लोखि फुजानाव दहाय सानावनो फैगोन सानदों ओमफ्राय दायो खुलुमना थांसै आरोना ओरैनो नर्मेलि नै ओरैजाय वाव हेभि नुदों दे खिन्थु ओइनै ओरैजाय थिंखल गाबनाय जों माने नै दुर्गा मुर्थि खुलुमदोंमोन आरोना ओमफ्राय दासो फैखांदों ओमफ्राय प्रसाद मोनजाबोबाय गाइस दहायनो खुलुमफैदोंमोन ओमफ्राय मानसिफोर जायगा थांफैदोंमोन आरोना जों ओमफ्राय दायो माने खुलुमखांबाय थांनोसै नै प्रसाद मोनजादों ओइलाय हाय गाइस फुजा खुलुमखांबाय दायो माने जों मोसानाय नायनो थांदों आरोना डान्स नायनो थांदों ओमफ्य थाम्फैयाबो लोगोसे जोङो ओमफ्य दा डान्स नायलांसै
Hai guys, dari mana nih menarik yang para video lainnya jadi saya order yang dari kang besan guys. Video back sini ada mana yang bye bye guys.